खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। राजस्थाननि ख'थायाव सासे 23 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गावनि बिफायानो जिनाहारि खालामदों। हिन्जावसाया पुलिसनो फोरमायनाय बायदिब्ला गावनिनो असे बिफाया बिखौ 10 बोसोरनिफ्रायनो जिनाहारि खालामबोबाय थादोंमोन आरो गावनि उन्दैसिन बिनानावखौबो गाज्रि नोजोरै नायोमोन। बेफोर गासै जाथायखौ बिमाया मिथियोमोनब्लाबो बिफानि सिगिनानै दोननायाव जेबो बुंनो हायाखैमोन। जिनाहारि खालामजाग्रा हिन्जावा गाव साहस खालामनानै पुलिसफोरनो खोन्थाहैनायाव दा पुलिसफोरा बिनि दुथां बिफाखौ एरेस्ट खालामबाय। हिन्जावसाखौ दा मेडिकेल टेस्टनि थाखाय दैथायहरनाय जाबाय आरो हिन्जावसानि स्टेटमेन्टखौ मेजिस्ट्रेटनि सिगाङाव दिनै रेकर्ड खालामनाय जागोन। आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि फरिखानि पेपार लिक जाखांनायनि उनाव क्राइम ब्रान्चआ बे खामानियाव आखाइ गोनांफोरखौ सासेनि उनाव सासे नागिरनानै दिहुनगासिनो दङ। मैयासो आरो सासे MLA नि मुं फैबावबाय। बिनि मुङा बिमल बरा। बियो डिब्रुगड़ थिंखुं समस्तिनि BJPनि MLA। खौरांनि बायदिब्ला बियो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनिनो सासे आंगो एबा स्पेसियेल MLA। साब इन्सपेक्टरनि फरिखानि सिगांबो MLA बिमल बराया बिथां सर्बानन्द सन'वाल आरो गावनि सावगारि गोनां मोनसे बेनार लागायनानै साननै साब इन्सपेक्टरनि केन्डिडेटफोरखौ ट्रेनिं होग्रोनायनि मोनसे प्रग्राम खुंदोंमोन। आरो बे साननैनि ट्रेनिंआव आसामनि गोबां जायगानिफ्रायनो साब इन्सपेक्टर फरिखानि ट्रेनिं लानो गोबां मानसिफोरबो फैदोंमोन। आरो बे ट्रेनिंआव होनाय कुइसन पेपारफोरा आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि फरिखायाव फैनाय कुइसन पेपारजों गासिबो मिलायजोबोमोन। MLA बिमल बराया दा कर'ना पजिटिभ जानानै डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दंहैयो। जम्मु एन्ड काश्मीरनि साम्बा डिस्ट्रिक्टआव 7 पाकिस्तानी उदखारिफोरखौ BSFफोरा होखारहरफिननो हादों। पाकिस्ताननि 7 उदखारिफोरा गोबां हाथियार लानानै इन्टारनेशनेल बर्डारजों इन्डियायाव हाबफैनो नागिरदोंमोन। BSFफोरा खौरां मोननानै चेक खालामनो थांनायाव उदखारि हानजा आरो BSFफोरनि गेजेराव 30 मिनिट गावलायलायनाय जायो। उनाव उदखारि हानजाया पाकिस्तान फारसे खारलांफिननो गोनां जायो। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै। इन्डियानि आबादारिफोरा फार्मार बिलनि हेंथायै गसंथेदोंमोनब्लाबो इन्डियानि प्रेसिडेन्ट रामनाथ क'विन्दआ मैया मोनथाम आबादारि बिलखौ साइन होबाय। बे मोनथाम बिलफोरा जाहैबाय फार्स्टआव द एसेन्शियेल कमोडिटिज एमेन्डमेन्ट बिल, सेकेन्डआव दङ द फार्मार्स प्रडिउस ट्रेड एन्ड कमार्स बिल, थार्डआव दङ द फार्मार्स एग्रिमेन्ट अफ प्राइस एसुरेन्स एन्ड फार्म सार्भिसेस बिल। UPनि भोपालाव सानै रेलवे अफिसारा सासे 22 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामजानाय हिन्जावसाया UPनि माहब होननाय मोनसे जायगानि। हिन्जावसाया फोरमायनाय बायदिब्ला रेलवे अफिसारनि सासेया गावजों फेसबुकनि गेजेरजों लोगो जाग्रोनानै उनाव साख्रि होगोन होननानै भोपालनि गाहाय रेल स्टेशनाव लिंहरदोंमोन। बेयावनो हिन्जावसाया साख्रि मोनगोननि आसायै रेल स्टेशनसिम फैनायाव सानै अफिसारा हिन्जावसानो मोनसे लोंनाय होनानै खाबु लानानै जिनाहारि खालामो। जिनाहारि खालामग्रानि मुङा राजेश तिवारी आरो गुबुन सासे अफिसारखौ हिन्जावसाया गाव निसा जानाय समाव जिनाहारि खालामजानायखाय सिनायनो हाथ'वाखै। जिनाहारि खालामग्रा राजेश तिवारीखौ दा पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय आरो गुबुन सासेखौ हिन्जावसानि स्टेटमेन्ट लानानै एरेस्ट खालामगोन। धेमाजि जिल्लानि राजेन गामियाव बिमायानो गावनि सासे बोसोरनैनि गथ'खौ बुनानै बुथारदों। जाथाय जानायनि सिगां गथ'नि बिमा फुजा उरियाया फिसायजों फुङावनो नांज्लायनानै रागा जानानै दंखायोमोन। उनाव गावनिनो गथ'नावसो गासैबो रागाखौ होखारनानै गथ'खौ बुनानैनो बुथारदों। थैनाय गथ'नि मुङा नन्दिनी उरिया। दायनिगिरि फुजा उरियाखौ पुलिसफोरा दा एरेस्ट खालामबाय। आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि फरिखा जानायनि सानसे सिगां थेंक इउ लजआव स्रेदै फरिखा होग्राफोरनि 7खौ आसाम पुलिसआ मैया नलबारिनिफ्राय एरेस्ट खालामबावबाय। बिसोरनि मुङा हरकत आली, सन्जीव बर्मन, मृदुल बर्मन आरो प्रताप प्रतिन पाठक। बेजों लोगोसे साब इन्सपेक्टर पेपार लिक जानायाव आखाइ गोनां एक्स-DIG PK दत्तनि गुवाहाटीनि पल्टन बाजार आरो गणेशगुरियाव थानाय मोनथाम भार्गव हटेलखौबो क्राइम ब्रान्चआ सिल खालामबाय। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 60,52,297 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 95,151। हामनाया गासै 49,95,857 जन। आसामाव दासिम
1,69,985 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय हामनाया गासै 1,39,977 दासिम 29,350 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ थैनाया गासै 655 जन मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 17 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।